उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानिनो सिङाव थानाय गासै मोन 22 दखरा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे बिबानगिरिफोरनि मावफारिया जथुम जों लादों उदालगुरि कलेजनि बे अडिटरियामाव। थांनाय डिसेम्बर दानावनो जिल्ला आफादनि गोदान बिबानगिरिफोर जों सोलायनाय जिल्लानिफ्राय लानानै मोनफ्रोमबो आन्सलिक दखराफ्रा गोदान बिबानगिरिफोर माखासेयाव गोजामबो दङ, नाथाय गोदान बिबानगिरिफोर फैदों। बे हिसाबै बै बिबानगिरिफोरखौ लानानै एबसुनि आइडिय'लजि फिल'सफि, एबसुनि जिखिनि संबिधान आरो मोनफ्रोमबो बर' नेसनेलिज्मखौ बोरै माने बजायना लाखिनानै हारिखौ दैदेनलांनांगौ आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जोंनि ओनसोलखौ दैदेननायनि बागै खोब गुवारै सावरायलायनायनि थांखिजों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जिल्ला आफादनि सिङाव गासै मोन 22 दखरा आफाद दङ, बिनिनो 27 जन जिखिनि दखरा आफादनि मेम्बार्सफोर बिथांमोननि बाहागो लानायजों प्राय जोंहा 500नि खाथि दिनै बेवहाय जोंनि दखरा आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। बेवहाय बेखेवगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदावारि बिथाङा जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आरो गुबुन आयदा एजेन्डा बर' हारिनि एक्जिस्टेन्सनि बाथ्रा आं एसे सिगांसो फोरमायलांनाय बायदि बर' नेसनेलिज्म जि मोनसे रिजनेल जोंनि जिखिनि जाथिखौ लानानै जोंनि जि मोनसे जातीयताबाद, बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोब गुवारै जों सावरायनाय जादों। लोगोसेनो ओनसोलनि थासारिफोरखौ लानानै जोंनि गेजेराव सावरायलायनाय जादों आरो बेफोर गासै थासारि गासै जिखिनि जोंनि फैनाय समयसाफोर बेफोर गासैखौ जों बोरै अभारकाम खालामनानै जातिखौ मोनसे गोथों लामाजों दैदेनलांनो हागोन, बेफोर गासैनि राहा लामाफोरखौबो जों बे जथुमनि गेजेरजों सावरायलायनानै दिहुनलायनायनि मोनसे खराग जों लादों। दा बेखाय आसा खालामदों जिखिनि जोंनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लाबाय, खोब माने गोसो गोरबोजों बेवहाय बाहागो लानानै गावबा गावनि जि एबसुनि बिबानगिरि हिसाबै जोंहा बोसोरनैनि टार्म थायो, बे बोसोरनैखौ गावबा गाव ओनसोलखौ मोजाङै दैदेनलांनायाव निस्सय बिथांमोनखौ बोलो फोरागोन, खामानि मावनो हागोन आरो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा, ओनसोलनि रायजो राजाफ्रा बा जोंखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबायदि लुबैगोन, जेरैहाय माने जातिखौ सिबिजानो लुबैगोन, बेबायदिहै मावनो थाखाय राफोद जों खालामनानै दिनैनि बेबायदि मावफारिया जथुमनि गेजेरजों जों लांनो हागोन, बेखौनो जों मिजिंथिदों। दुलाराय बर' आफादनि मानगेजेर आफादगिरि बिथाङाबो बेवहाय बाहागो लादों। जोंनो जिखिनि फोरोंनांगौ बाथ्राफोर, बुंनांगौ फोरमायनांगौ बाथ्राफोरखौ बिथाङाबो फोरमायगोन। गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। स' गासैबो मिरुनि टीमनि बाहागो लानायजों बे हाबाफारिया सोलिबाय थादों। बेराफारसेथिं जों नुबाय जिहेतु माने दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानैनो जिहेतु जाथि जौगानायनि खामानि मावो, खिन्थु बिदाय लानायनि उनाव जों नुबाय जायफोरखौ माने जोंनि रिजनेल पार्टिफोराव जुदि थायोब्ला बयबो साबना हामो, खिन्थु नेसनेल लेभेलनि पार्टिफोराव जइन जानाय लोगो लोगो मानसिफोर रायजोफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने एसे फोथायनाया दायो आथिखालाव एसे खम जाबोदों, बेनि सायाव नंगौ, सम सम जों बेबायदिबो बेक्तिफोर जों नुदों जायफोरा एबसुआव थानाय समाव बियो जातीयताबाद मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानै खोब गोसो होसारनानै खामानिखौबो मावाखै नङा मावदों। ओंखारलांनाय लोगो लोगो बिनि जिथु नेसनेलिज्म, जातीयताबाद जि मोनसे आखुथाय, बे सोरनावबा गोमानानै माने गुबुन लामाजों आवगायलांनाय बेफोरखौ जों नुनो मोनदों। दा बियो किसुमान माने गावबा गावनि केरेक्टारिस्टिक्सनि सायाव सोनारदों होननानै आं सानो, जायफोरखौ जोङो गोबां बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों दिनैबो बेवहाय बेखौ सावरायनाय जादों जे एबसुआव थानाय समाव जोङो बर' जातीयताबादखौ प्रमट खालामदों, जों सावरायदों, गावबो माने बे जातीयताबाद मोनसे स्पिरिटखौनो लानानै खामानि मावदों। नाथाय ओंखारलांनाय लोगो लोगो अखानायैनिफ्रायनो बेखौ बावगारनानै जे मालाबा समफोराव आं बेयाव गैखायामोन, आं ओरैसो होनलायनाय बाथ्राफोरजों खोनानाय, बेफोर गासैखौ जों सरसा खालामनाय जादों। दा बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि बिबानगिरिफोर
आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो बर' माने हारिनि सुबुंफ्रा जाहाथे जाथिखौ माने हारिखौ नागारनानै जाहाथे गुबुन गुबुन बेबायदि लामाफोरखौ आवगायलाङा आरो जों गावनिनो बिबानगिरिफोरखौ बे माने बायदि वर्कशपनि गेजेरजों जों एसे मटिभेट खालामनो नाजादों। बियो माबा मोनसे गाज्रि रोखोमनि मटिभेशन नङा, जास्ट माने बर' जातीयताबादा जाहाथे गाव जि आफादावनो थाया मानो, जाय जेराव थाङा मानो बेखौ जाहाथे लाफानानै खामानि मावलाङो आरो जाय आफादफोराव थायोब्ला गावनि माने बर' जातीयताबादखौ फोथांना लाखिनो हागोन, बर' जातीयताबादखौ फोथांना लाखिनायाव जिखिनि हाबाफारिफोर मावनांगौ थायो बेफोर गासै हाबाफारिखौ मावलांनो हानाय बेबायदि आफादफोरावसो जाहाथे थानानै खामानि मावो। दा बेखौ जों बेबायदि आफादफोरनि सावरायनाय जथुमनि गेजेरजों जों फोरमायनाय जायो आरो दिनैबो बेखौ सावरायनाय जादों। आसा खालामदों बे मोजां मोनसे रिजाल्ट जोंनि गेजेराव लाबोगोन। थांनाय समाव जि जाबाय दिनै बे गोदान आरो फिरियाव जाहाथे जोंनि बिबानगिरिजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि अन्तराव जाहाथे माने बे बर' जातीयताबादा, बर' नेसनेलिजमा जाहाथे हदाय थायो आरो बे मोनसे स्पिरिटखौ लानानै जाथिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय खामानि मावो, बयखौबो आं बेखौनो खावलायगोन। दुलाराय बर' फरायसा आफादहा थांनाय 2009 मायथाइयाव जेब्ला 2010 मायथाइयाव जेब्ला आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ जागायफिनो, बिनि उननिफ्राय माखासे सम आरो थासारिखौ नायनानै पलिटिकेल जिहेतु एजेन्डा जाहैबाय आलादा रायजो, दा बेखौ मोनफुंनो थाखाय पलिटिक्सआव जोङो हाबसोमनानै खामानि मावबोदों। थिग बे लेखायैनो 2020 मायथाइयाव जोंनि जिथु थांखिसिम मोनहैयाखैब्लाबो माबा मोनसे एरेन्जमेन्ट जों आरोबाव जों मोनबावबाय आफ्टार बिटिसि एकर्ड। दा बिनि उनावहाय बे एकर्डखौ मोनफुंनांगौ, जाफुंनांगौनि थाखाय बा बिनि दफाफ्रा जाफुंनांगौनि थाखाय जों 2020-2021 मायथाइयावहाय जों बिसायख'थियाव बाहागो लाबाय, हेफाजाब खालामबाय जाहाथे सिगनेटरिसफ्रा बेवहाय माने खामानि मावनायनि स्कपखौ मोनो। दा दिनै आरोबाव माने बिटिसि बिसायख'थि फैबावदों। दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा खोब बे बिसायख'थिनि बिथिङाव जों बेबायदि सरसा खालामनाय जायाखै, जेबो पलिटिकेल एक्सारसाइज दिनैसिम गैया आरो मिरुनिफ्राय जों जिल्लानिसिमबो बेबायदि बिसायख'थियाव बाहागो लागोन लाया बेफोरनि जेबो बिदि इन्सट्राकसन जोंनियाव गैया आरो जों सानो जिखिनि दफाफोरा दिनै जाफुंबाय आरो माखासे मानि दङ, जों बिसायख'थियाव माने ओंखारबासो जे बेफोरखौ जाफुंहोनो हागोन बेबो नंजोबा। बोधय गासैबो जुदि पजिटिभलि खारलाङोब्ला आरो जिखिनि मेजर दा मोननैसो दफाफोर बे खैदिनमाननि गेजेराव फैनायनि बाथ्रा जों एसे मोनबाय थादों, बेफोर जुदि जाफुङोब्ला बे दुलाराय बर' फरायसा आफादा बिसायख'थियाव थांनाय समफोरनि बायदि बिदि हाबाफारि लानाय नङा, आं बेखौ सानो। आरो जोङो जिल्ला आफाद हिसाबै खुनु पलिटिकेल एक्सारसाइज जों दिनैसिम खालामनाय जायाखै, जिहेतु जोंनो संबिधाना बेखौ थोना। मिरुआ जेखौ सरसा खालामगोन, थिग खालामगोन, जे बिथोन हरगोन जों बेखौसो मावगोन। दा गतिके जों मिरुनि बिथोनखौ नेनानै दङ। दा बेखिनि समायाव जोंनिफ्राय पलिटिकेल जेबो एक्सारसाइज जों मावनाय जायाखै आरो सानथ'नायबो जायाखै।